दिनै भारतनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि मानगोनां बिथाङा क'क्राझाराव दावबायफैनो गोनांमोन, नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय बिथाङा क'क्राझाराव दावबायफैनो हायाखै। गुवाहाटीयाव कयनाधरानिफ्राय बिथाङा रायजो राजाफोरखौ थांखिनानै बिथाङा बिबुंथि लाखिदों आरो बे बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा बिटिआर ओनसोल आरो आसामनि गोबां दिनै माखासे स्किमफोर बिथाङा भार्चुवेलि दिनै बिथाङा बेखेवदों, गायसनदों आरो बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों बा बिथाङा बिटिआर एकर्डआव थानाय क'क्राझारनि बासबारियाव जे रेलवे वागन जे वार्कशप बिथाङा बेखौबो भार्चुवेलि दिनै गायसनहरदों। बिनि थाखाय आं बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरि हिसाबै बारग' दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि हिसाबै बिथांखौ आं साबायखर बावदों। बिटिआर एकर्डनि दफाखौ दिनै आरोबाव मोनसे मोगथां महर होनायनि थाखाय बिटिआर एकर्डनि माखासे दफाफ्रा मावफुंजाबाय आरो माखासेया मावफुंजानायनि लामायाव होननानै बिथाङा बुंदों दिनै गावनि बिबुंथियाव। बेनिखायनो जों खावलायदों जि आद्रा थानाय माखासे दफाफोर दंबावो, बे दफाफ्रा थाबैनो जाहाथे मोगथां महर मोनो। दिनै आङो बे समाव खौरां बिजोंनि गेजेरजोंब्लाबो बिथांखौ आङो साबायखर बावनायजों लोगोसे हांख्रायहरदों जाहाथे बिथाङा आद्रा थानाय जि दफाफोर दंबावो बे दफाफोरखौ थाबैनो जेथो मावफुंनानै होयो। जोङो थांनाय समफ्राव आसाम सरकार आरो भारत सरकारजों गोबां खेब सावरायनानै जोंनि दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय सरकारखौ जों नारसिनबोदोंमोन। जोङो आसाम एसेम्ब्लियावबो बाथ्रा बुंदों, पार्लियामेन्टआव जोंनि राज्य सभानि एमपि रोनगोरा नार्जारी दं, बिथाङा बुंदों। क'क्राझार लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङाबो बुंबोगासिनो दङ। एबार जों मिजिंथिदों जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा राज्य सभानि एमपि हिसाबै सायख'जाखांनायनि उनाव आरोबाव गोख्रोङै बिथाङा रल लानानै बिटिआर एकर्डनि जे दफाफोर दं बे दफाफोरखौ मावफुंनायाव खामानि मावनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। दिनै साबायखर बावनायजों लोगोसे भारतनि गाहाय मन्थ्रिखौ आं खावलायनो लुबैदों, जेरैबायदि एकर्डखौ खालामनाय जादोंमोन बे एकर्डनि मोनफ्रोमबो दफाया जाहाथे मावफुंजायो। दिनै आं बेखौ रायजो राजानि जानानै आरो सासे सागानगिरि जानानै भारतनि गाहाय मन्थ्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ खावलायहरो।